Happy birthday to you. Shreeya bisko labne. Videos mujang thar mane. So hello guys, welcome back to my channel and my new video. So guys, नोंसोर to मिथिखायो जोंनियावहाय सोर फैनानै दंफैयो हारसा गथ' दंफैयो नालाय नोंसोरथ' मिथिखादों ना so माने नै खानाय कालार फुनदोंमोन एसे मा होनोमोनलाय खानाया दायो बहुत मोजां मोनगासिनो दं आरो एकदम फिलफोरा मोजां ओमफ्राय दायो गाइस बिनिनो बार्थडे दं आरोना दिनै ओमफ्राय न'आव सेलिब्रेट खालामोमोननो ओमफ्राय आइयाथ' हगार हरासिनो जोंहा फुजा दङ न'आवहाय सालामे ओंखायनो आइया बिसोरखौ हगार हरथ'वासै आरो ओमफ्राय दाना बिस्रा बार्थडेखौ बेयावनो एसे फिसायैबाबो सेलिब्रेट खालामनो होननानैहाय बिनि केक सेक लायखाजोब्बाय जोंनो ओमफ्राय दायो बिसालावबो जोङो गथ'नो गस्ला लाबोबाय आरोना आइया होनो थाखाय ओमफ्राय आंथ' मैयानो लाबोखादों जुदि बिसालाव थांगोन होनना मिथिबा आं मैया लाबोआमोन बास ओरैनो गरम बोथोरनि थाखाय गानलानो लाबोबाय आरोना ओरैनो गिन्दि उन्दैनो ओमफ्राय दायो नोंसोरो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइस भिडिअखौहाय ओमफ्राय जोंहा श्रेयाखौहाय विश खालामहरबानो जाबाय आरोना बार्थडेनि गार्लनि बिमा अमा एवदों नै ओरैनो न'नि गोजासो ना मिनि पार्टि फिसासो बारा गिदिर नङा नामनि आन्था Shreeya कौन से ओइ जे बर्थडे गर्ल टा आइतो ये टा हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे टू यू किमान বছর হইছে তুমি बताओ बोल ओइ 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 गुलिसिमोन सारि বছর হইছে ना ए लाजिसोसै 4 बोसोर मान হইছে ना श्रेया Happy birthday to you so दायो केक हानोसै जोङो ना केक हानोसै ओइ गोलैगोन उनि खामानि गैया आंहा बेरफुजोब्बाय सिलिफ्रा मानसिखौनो गाहायाव नैबेयावसो थागोन मानसियानो ओमफ्राय गोलावसो जानांगौ आबैनि बार्थडे जाफैदों आंनि माबा नामानो ओरैसो होखाबाय नालाय ओंखायनोथ' होनदां नामखौ ओरै फिदिंबानो जायो ओरै मानसिफोरनि बेयाव था दे जेरै थादों बिदिनो थाखिसे आबै दे नाय ओरै नामलाय Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, Shreeya. Happy birthday to you. Kau betul betul aku bera. Kau lebih sih cipanan aku sih aku. Dia betul deh. Mantung siang. Jadi apa sih ini? Punya bisi bukan aku betul. Ada? Happy birthday होनना गुरा बिदि चकलेट रानबा बिदिखौ माखौ रानग्राखौ फट' खेबजाग्राफ्रा खेबग्राया बोरो मोनलोंजोब्बाय जुस गोलैगोन दे गानलाबायनोसै दे आथिं हरना The next day so दासो सिखारदों नै मानसिफोरा दहाय सिखारनानै ओरैनो थालागासिनो ओमफ्रायो मा होनोमोनलाय खानाय खालार मोनामनायानो उन्दुनो हायासै आङो
मा होनोमोनलाय बिराद मोनामदों बांद्राय मोनामजानो हाया आं खर' साजोबो ओमफ्राय उन्दुनो नागिरखायासै फुङावहाय ओंखाम उखैनायजों जाबजों गोबाल मोनलाजोबबाय बांद्राय जेनेबा हरसे मोनामजानाय जाबायना दायो नै आङो जानानै जानो नागिरदों मोनलायलै नोंसोरो ओरै भिन्दि एवगासिनो आङो गोथि kayak sama saja nih gorom आरो आयु बाब मा बुंनो आरो गरमानो फिट जाहां मोनबाय आङो ओमफ्राय मा होनोमोनलाय एकदम मा होनबावनो गरमखौनो ओमफ्राय दायोहाय जोंनाहाय दिनैहाय फुजा दं आरोना सालामि बोसोर गोदाननि आरोना दायो बैसाग नालाय जोंना बोसोर गोदान जाबाय ओमफ्राय दायो बिनिनो बोसोर गोदाननि फुजा होस्राङो नालाय ओमफ्राय जोंना दिनैसो आरोना लास्टआवहाय आं मिथियाना गारि साबिखौ दानथ्रासो लांदोंमोन ओमफ्राय दायोहाय फुजा होगासिनो दङ गुमायाव फैखाबाय ओमफ्राय बेहाय फुजा होगासिनो दं आरोना ओमफ्राय दायोहाय ओरै लाहार फाहार जानाय लोंनाय सब खालामगासिनो दङ ओमफ्राय नोंसोर नायलांबाय थादो आरोना ओमफ्रायो नायलांबाय थादो फुजा होगासिनो दं हा बहाय होंगोथ'लै गरमानो थैखासिगोनसोहाय दिनै हाया बैयावनो दंमोन माबा माबानो बेयो फाथिखागासिनो फुजानि रेडि खालामगासिनो दं दासो आयु अराना बोरो ओइ दासो माबागासिनो दं आयु हाला लारि मुदुफुला गावसिनि मोनदा आयु जा साइसखा आं जानोसो लुगैबाय मुदुफुला ओखि नावलाय जाफां आयु नावलाय खि ए हाय होन ओइसो थैखागोन गैया ओंखायनोथ' जाफां ना जालाय जालाय दाबा जाया बहत गरमानो जुगाया फुंदोंहाय आङो आखायाव हो देखायलाय थाइ आयु दुलथायहाय बे आयु गरमानो देन्जारसो रुदुनलांनो साइस जाबायमोन जाजोब्बाय ओंखाम जाहोबाय थायो नै गरमानो हाला आङो आयु सान्दुंआ एसे खमायबाय आयु ओंखाम जाग्राफ्रा रेडि मार्बला जोंनिसो नोंसिनि नङा पिंकिनो होआ ना दोननाय गैया नामा दै माखौ नायलाय बिसोर मानिया जौनि हौवाफ्रा ओंखाम जाबाय जाय फाराफारि जोबसो मैयानि मोनबाय थाइजौआ बेलायाव नै माबायदि
ओंखाम जाखांनानै दायो गय जाबाय बेखौ नागिरब्रा नोगोर बायो नालाय बेयो फिसायानो जागासिनो लोंगासिनो बेया मालायनि सिदा दोनहरलायबावबाय हाखायाबा नोङो मावग्राफ्रा दासो ओंखाम जादों गयानो नोगोर जाबाय आं फुंनि फिसा साइजखा जोंनाव मोनसे दंबावो खानानै लायनो नोगोर साइजखाना नांगौ खानानै लायबावनांगौ बिफांखौ आं नांगौ दे गायगोन आं अखा हाबा लायगोन दे बिफांखौ बेसे गिदिर बिफाङा बेसे गिदिर थालिर गय लाबोआ नोंसोरो गय लाबोआ आब'नाव न'निफ्राय लाबोनानै जोंनाव एरजोब्बाय ओमफ्राय लायनांगौलै आहाबो लायनांगौ जाखांजोब्बाय जिरायदों गय जास्रांबाय सानावनो दिनै नोंसिनो माबा मोनसे खिथानो आं गोदो गोदायनि ओमफ्राय दा बिदिया गैला आरो बिदिया जाफिनबासो मोजां ना दानि जुगाव जेनेबा मोनसे रिसार्च गैयियाव बिदिखौ सोनानै लानो मोजां आरो नै गोदोनि इन्टारेस्टखा एसे लिरजोबनाय दङ नै मा होनोमोनलाय बिदिखौ दामाबो थैखागोन नोगोर सोयोमोन नोगोर दं दाबो आयु मारै आदा मिथिखाया मा दोनलाजोबथाराथाय आयु थैखागोन सयथिबो बिदिखौ जा खोमोरलायनानै नाम्बारखौ डायेल खालामसैमोन आरो थैखागोन सोर सोर बिदिखौ सोनो मोना कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय आंबो एसे बाहायनो मोनदोंलै बिदिखौ खनसे खननै हस्टेल थाबा बिदिखौ बायनानै जोङो न'आव फन हरलायलायोमोन ओंखायनोथ' मिस मोननो फैसा हरफानोसै बिदिखौ बायनो ओमफ्राय रायज्लायबावसै बिदिखौ थैखागोन खामोन लोंबाय मालाय ना गुरनानै फैग्राफ्रा गयसो जागासिनो आंहा नोगोर साइजखा गयाबो नै जाखावगासिनो दं नै आयु श्रेया बिफा लाबोनाय आयुहाय ओंख्रियाथ' जागासिनो थालिरबो लाबोदों हाब थैगोनलै फिसाजोआ सिखारनो मोना होथारबाय आरो आङो दस्रा बुस्थुबो लाबोबावदों